खुलुमबाय रायजोफोर सानफ्रोमबोनि दिनै आरो दिनैहाय माने गोदान ब्लगावहाय नोंथांमोनखौ लानानै फैलायबाय ओमफ्राय बेबायदिनो गोथार गोसोजों आरोबाव नै फिन खेबसेबाव रिंहाब बड' चेनेला नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। स' रायजोफोर आङो ओरैबायदि आसरित जायगायाव दंफैयो दिनैहाय माने नोंथांमोनहा फोथायनाय नङा आरोखि ना। ओमफ्राय आं बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनखौ बेखौनो माने खावलायहरनो सानो जे आङो दिनैनिफ्राय लानानै सानडेसिम जे आङो भिडिअ हगारनो हाथ'नाय नङा। माने एकदम प्रब्लेम जादों आरोखि ना। ओमफ्राय ओरैनो गिदिर प्रब्लेम नङा, ओमफ्राय पार्सनेल प्रब्लेम आरोखि आंनि माने टाइमनि जुनैहाय आं टाइमखौ पिकआप खालामनो हानाय नङा। बेखायनो आं नोंथांमोनखौ ससे माने बे सुकुरालिमोननि भिडिअखौनो देखायनानै माने आङो दिनैनिफ्राय भिडिअ खालामनायखौ दोनथ'गोन। सानब्रैल' मिथिबाय, सानब्रैसिम आङो भिडिअ खालामनाय जाथ'नाय नङा। माने आंनि टाइमा थोनाय नङा आरोखि ना। ओमफ्राय जोङो दा थाखा मोना फैसा मोना, इउटुबावबो नोङो टाइम हगारबाय थानो हाया नालाय रायजोफोर। ओमफ्राय जारला जादों आरोखि ना, ओरै पार्ट टाइम जब मावनाय बायदि जादों आङो। माने आङो ओरै इउटुबाव 1-2 घन्टा थायो, ओमफ्राय ओरै दस्रा खामानि मावो ना। न'खर गोनां हिसाबै माने थाखा फैसा नांगौ नालाय, ओमफ्राय गासैखौबो सलिउसन खालामजोबनो हाया आरोखि ना बे टाइमजों। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों माने आङो दिनैनिफ्राय लानानै सानडेसिम आं भिडिअ हगारनाय जाथ'नाय नङा आरोखि ना। ओमफ्राय ओरैबायदि जायगायाव दंफैयो आङो, नोंसोरनो फार्स्ट भिडिअखौ माने आङो भुटानाव हाबनाय भिडिअ देखायगोन रायजोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामनो नाङा, भिडिअखौ जोबजासे नायलां। बे भिडिअखौबो माने लास्टावहाय सोरबा फिसाय खारजानाय मा खारजानाय दं आरोखि ना। ओमफ्राय हाग्रामा देरहागोननो सुकुरालिया बेबायदि बाथ्रा बुंदों आरो रिजाल्टखौनो मोनाखै, मोनथिया मा सिङाव मा बाथ्रा सोलिदों बेखौथ' जों मोनथिला नालाय। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो सेयार खालामनो सानदों। आं दाखालि नुदोंमोन बे भिडिअखौ नुनायालाय, अब्लाबो दिनैहाय माने आङो सानबाय आरोखि ना भिडिअ हगारनाय जाथ'नाय नंला, रायजोफोरखौ एसे खावलायो होननानै। थ' रायजोफोर भिडिअखौ नायलांदो, ओमफ्राय माने सानडेसिम नेनानै थाथ'दो। आङो सानडेआव माने आं दा भुटान खाथियाव दंफैखायो नालाय, ओरैहाय दागगारि होननाय जायगाजों आं दंफैयो आरोखि दा। ओमफ्राय बावहाय माने जायगाया प्लेस जाथ'वाखै आंनिया सेटिं खालामनाया। ओमफ्राय आं दा नै सानडेनि हरैहाय बोरैबाला सानडेआवनो आं भुटानाव थांनाय जागोनदां, भुटान गेटआवहाय। ओमफ्राय दा आं बेखौ नोंथांमोननो देखायगोन, भुटान गेट, दागगारि बाजार मा रोखोम बे जायगाखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरोखि ना। थ' नेनानै थाथ'दो रायजोफोर। ओमफ्राय नैबे भिडिअखौबो जोबजासे नायलांदो। स' आङो बेखौ बाथ्राखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ सेयार खालामनाय जाहैबाय ना। थ' रायजोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां। आरो परन्तु ইতিমধ্যে আউট আৰু 2025 চনত বিপিএফ চৰকাৰ আহিব, এই কথাটো স্পষ্ট। পৰন্তু ইতিমধ্যে আউট কোৱা হৈছে আৰু আউট হ'বই, এই কথাটো স্পষ্ট। কোকৰাঝাৰত আমাৰ হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া খাম্বা বৰকাৰী যি প্ৰাৰ্থী আছিলে নাংগলৰ, তেওঁলোকে জিকিছে। একমাত্ৰ খাম্বা বৰকাৰীৰ ভোট দিয়াৰ কাৰণটো হৈছে परन्तु माने परमत बर' जिखिनि दायोथ' आंनो हौवाखौ नांफिनगौ। आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म, रौता दैगलानि। बेयो 18 थारिखनिफ्राय गोमानानै दङ। आंनि फिसा आरो आंखौ सोर नायनांगौ, गोदाव सोराव न'आव रावबो गैया। अन्नानै नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम, कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन। फिसा सासे दङ आंहा, गोदाव सोराव जानानै दङ आङो। नोंनि फिसाया खै बोसोर? आंनि फिसाजोआ 6.5 बोसोर जाबाय। ओमफ्राय आंनि फिसाजोआ क्लास 2 जाबायमोन आरो हाबा जानायाबो 10 बोसोर जाबाय। अन्नानै आंनि हौवाखौ नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन, बेयाव कल खालामबानो जाबाय अन्नानै। बिफा, आंनो नोंखौनो नांफिनगौ, अन्नानै फैफिन। न'आव जा रावबो गैया, बिमा फिसा गोदाव सोराव जानानै दङ। गारि मथरबो फाननानै थांजोब्बाय। बहा थांदों होननानै नों मिथियो? दायोथ' जेबो मिथिया अबेयाव दंहैयो। ओमफ्राय सोर हिनजावखौ लाना थांदों होननानै सानो नोंलाय? लाना थांनायाथ' माबानि हरसिंगा, मिरिपारा, सस्त्रपारा ना मा होननाय खोनादों आरो। बिनिनो मुङा मेखा दैमारि, फिसाजोनि मुङा मिजु दैमारि आरो आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म। बबेयाव माब्लानिफ्राय लोगो मोननानै बिदि लाना थांखो होनना मिथियो? बिदिनो स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामदोंमोन आरो, जेन'बा जोंहा न'आव रावबो गैयामोन नालाय। ओमफ्रायो आं स्कुलाव थाङोबा न'आव सोर थानांगौ बिदि जानानै आरो आंनि हौवाखौ लांलाय लाबोलाय
स्कुलाव खालामनो होयोमोन आरो आङो बे फिसाजोखौ बे समावनो बिसोरो इदि लामायाव थांदों जानांगौ आरो आंनि साननायाव अननानै नुबाय बायोब्ला खिथाहरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन आंनिखौ नोंथाङा 100% बुंनो हायोना बे हिनजावखौ लाना थांदों होननानै? ओं 100% बियो नंखागौ आरो फनफोर रायलायबाय नामा? फनखौथ' रायलायो बियो साइडआव रायलायो आरो इदिनो फटकबो नुदोंमोन आङो फटकबो नुदोंमोन बियो नङा होननानै समाय लायोमोन आरो फिसाजोनि खर' दांनानै इदिनो फिसाजोनि ब्रह्मनि गोसोम इदि होननानै समाय लायोमोन आरो बियो 100% बियो बिजोंनो दंहैखायो आरो सानबैसे जाखो? 18 थारिखआव थांदों बियो थांनाया दिनैजों खै थारिख जाखो दिनै 21 थारिख जाबाय 18 थारिखआवनो थांदों आरो बियो गैथ'आ आइ आफा आरो बिबोनां हौवा बिबोनां जेन'बा बिजावजालि सानै बिबोनां हौवा गथ' गथाय लाना इसोर बेंगलराव दंहैजोबो दायो जोंहा हौवा हिनजाव फिसाजोल'सोमोन दाबो हौवाया आंखौ गारनानै थांबाय फिसाजोजों आंजों गोदाव सोराव खालामनानै गालांबाय अननानै फैफिन बिफा प्लिज फिसाजोखौ अनोबा नों फैफिनथार आरो जों सानैखौ सोर नायनांगौ मा मुं नोंनि बिसायनि मुङा? आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म आंनि मुङा रिसमा ब्रह्म आरो फिसाजोनि मुङा जिरिना ब्रह्म माबाफोर जादोंमोन नामा? न'आवथ' बिदि जेबो दावराव दावसि जायाखै गन्दगलबो जायाखै जेबो जाखायाखै आरो बियो फुङाव बियो ओंखारलांनायनिफ्रायनो फैफिनखायाखै आरो न'आव न'खरफ्रावथ' मोजाङै मोजां सोलिदोंमोन आरो बिमामोन थानाय समावबोथ' मोजांमोन बिस्रा जानाय लोंनाय सला फिला ओमफ्राय नै दा गावसोर हौवा हिनजाव थानायावबो अनलायनाय बिदिनो थालायलायोमोन मिलायलायनानै ओमफ्राय नै उनावसो बे स्कुलाव थांलायनायावनो जालायबाय आरो बिसोरो एदावलायनाय मिनिलायनाय हिनजावसायाबोथ' बेनोखामोन जों नुनाय मथेथे होमबाबो आङो बेखौ बिदि सानामोन आरो हिनजावसाखौ ओमफ्राय सानसेखालि लोगोफोरनि सिगाङावबो होनबाय आं जों लागोनि बुग्लाजोंसो जालायाथ' बिसोरो होनना बुंबाय आङो है नङाहाय नङा होनबाय नंगौ नङा उनाव मिथिगोन र' सिरि थाथ' होनना बुंलायलायबाय नै ओमफ्राय बेनि उनावनो बारा जानानै थांबाय ओमफ्राय जोंहा फिसौजो जायो आङो बिसोरखौ फिसौजोआबो इसेबां रागियाल नङालाय आरो बिसोरो मिलायलायो अनलायो जायो बिदिनो गामिनि नालाय आरो जमा बिसोरबो गथ'फ्रा मावरिया बायदि बिमा बिफा गैयि बायदि मिलायनानै जाबाय रावजोंबो नांलायफेरामोन आरो बिसोरो जेन'बा आबौ बुग्लाया बहा दङ फिसाजोखौ नायनानै फैफिनबानो जाबाय आरो फिसौफोरखौ नायनानै बिमाबो बिफाबो गैयाबा सोर नायनानै सोर मा खालामबावनो जेन'बा एसे एनै बागान बारि दंबाबो बे फिसौआ जानो हागौमोन जेबो गैया दा गोदाव सोराव बिमायासो बेंना दंफैयो दा फैनानै आं मा होनबावनो आं गाबनोबो ओंखारलायलाङो आं जेन'बा फिसा सासे दा गथ'खौ स्कुलावबो एडमिसनबो खालाममोनाखै एडमिसनबो खालामाखै फिसाखौ गोदाव सोराव दा जेन'बा जोंहा आबैया एसे एनै फिथाइ सामथाइ दंबा बोख्लाय बोख्लि खालायनानै फिसौखौ फोरोंनोबो हागौमोन आरो फिसाफोरखौ दा जेबो आलाय फालाय गैया गारि मथर गंसेखौनो दंमोन गावनो सरखार खालामनानै लानानै थांजोब्बाय एकदम गारिखौबो गंनैबो फानलांखाबाय नामाथाय बेनोमोन गुसुं भिडिअ'आ बाय बाय थेंक इउ